आर्मी पुलिसफोरनि सिलाय खुन्दाजों बिखायाव सौख्रेजानाय खुलुमबाय रायजोफोर दिनै नैबे आमथेखा नावगाहाट औवा ब्रिजनिफ्राय दिनै भिडिअखौ जागायनाय जाबाय दायो जोङो थांनो ओंखारदों जाहैबाय मोनसे जोङो खले नादानि गोदान मेथाइ फैगासिनो दङलाय दा बेखौनो जोङो ससे खोनासंनो होननानै थांगोन हयथ' नोंथांमोना सिगाङाव खोनाखाबायबो एसे मेथाइआ हले बिराद गोसोआव नांनायखा जोंनि लामाया नै बेबायदिसो ओरै दैलामनो ओमफ्राय जोङो दा थांगोन जाहैबाय ओरै आनन्दनिफ्राय बिचनि थांसिगोन बिलाथि मासे मानै माथाम माब्रै माबा सयथा फानला नाङा नाङा केजि हिसाब ना माथो नैनिफ्रायसो फिसासिना जरा 500 बे फिसा गोजा बिमाया बेनो नामा बिमाया बेनो दै जायो बिमाया जेबो नङा फिसा मा फिदों 12था दंखायो मासे हाननायनि र' आयो जाथि नै सेसा बिलाथि फिसा बेबो गफद गोजासो जाखागोनदां बिमाया बेनदां नै इग्लि दांग्लिमलाय लाङोलै एफा फिसा हाननांले 12था दंनो बेयाव फिसाया बेयाव मासेयावनो नै फिन फैफिनबाय नै खोरोमदाव फंबायनावहाय गान गोदानखौ एसे खोनासंलांनोसै फैगासिनो दंबावो गान गोदाना दा ओमफ्राय माखासेया सोंबाय थायो बबेयाव मोनजेनगोन गान गोदानखौ होननानैहाय आं खोन्थाना होलांनि फंबायनि मोनसे चेनेल दङ दाव क्रिएसन होननाय बे चेनेलावहाय गिबि नोंथांमोना खोनासंनो मोनग्रोगोन साबस्क्राइब खालामनानै लाहैब्लानो जाबाय दाखालि एसे बुंलांनाया साबस्क्राइब बारायदोंना बारायाखै बारायदों दा दे हगारना होदो बै समा बर' रायजो बिनो ओंखारलांनायाव आर्मी पुलिसफोरनि सिलाय खुन्दाजों बिखायाव सौख्रेजानाया आइदै सागानो रोंला माथो बै समा बर' रायजो बिनो ओंखारलांनाया मेथाइआ खिन्थु बरिया जागोन ससे खोनासंनायजों लोगोसे खोमोनासो गसंहांबायमोन आङो एसे गोजांस्रिवनो ओरैबायदि गोसोआव नांनाय जागोन रायजोफोर मेथाइआ बेखिनिखौ लानानै जों ओंखारलांनोसै ओमफ्राय गाबोन फिन माने मिउजिकआ गोबां नांबावगौ नालाय होजोबनो हाथ'वाखै होनब्लाबो आं एसे फैनाय नामैनो एसे नोंथांमोननो खोनासंहोबाय मेथाइआ खिन्थु बिराद गोसोआव नांनाय ससे खोनासंनायजों लोगोसे आखाइनि खोमोनफ्रा गोजांस्रिव मोनलायदों आं नोंथांमोनाबो बेबायदि मोनालासिनो थानो हानाय नङा मालासिमाव कमप्लिट जागोन गाना बियो साननै सानथाम बिदिनो साननै लाबावगोन आरो माखासे मिउजिकफ्रा रेडि जायाखै नालाय दा बानायगासिनो फंबाया ओमफ्राय बे मेथाइआ गिबिसिन फैगोन जाहैबाय फंबायनि चेनेल दाव क्रिएसनावहाय नोंथांमोना खोनासंनो मोनगोन साबस्क्राइब खालामना लाहैनानै जाबाय जों ओंखारलांनोसै दे होमब्ला थाथ'दो औ गाबोन फैफिनगोन जों अब्ला गाबोन फिन फैफिनगोन ओमफ्राय दिनै जों ओंखारथ'बाय जाबाय